Oh, nih, neng masih lu malang fैदों, oi, babu, beda, ayo, karena, gede. Ang फार्मआव दंफैयो फार्म हाउसआव आया आदार होखांबाय दासो उखै गैयाखै बिसोर दाबो नै नानोबो आदार होखांबाय दासो होदों जागासिनो हलाय सिनायालै नै जागासिनो बाव नै हनै जि गिदिर देरबाय सेरसे 1.5 केजि अबा 2 केजि जाहांबाय दानो आदारा फुरा दाना होयो थालिर बिलाइ गांसो दानाया ओरै माबा मा होनो बेहाय गमनि होबाय नानो ओमफ्राय हांसोनो माबानि होबाय जुखामनि फख्रियाबो गुवारथार नै जोंनि फार्म हाउस गिदिरना फख्रिया लोगोफोर एसे ओमफ्राय जोङो दा माबा मोनसे एसे माबा बानायदों नै लोगोआ बावनो थायो नै बिराद बुरजा लोगोफोर थायो बेरायफैलाबायो ओरैनो लोगोफोर थायो बा लाइट दंजोबखायो बेसेबां गिदिर कारेन्ट बोजोबखानायखा सिन्थायानो दा नै ओरैनो बोखारथ'लाबायनानै जिरायलाबायनानै दङ नै फुरा दाउदै दंजोबो नै दाउदै हांसोनि बियो नै बे हारसिं जोंलाय गोमोरलाय जायो आरो दा गुदुं जागासिनो बियो नै दा हारसिं स्रोब थांगोन आरो जों साथामजों बानायदों नैबे दाउदै बेलथायनो थाखाय बेखौ सिन होदों दाउदैखौ माने ओरै बेलथायनायाव आन्दायो नालाय गासिबो गुफुरजोब बे स्रोब थांसिगोन दसेनि उनाव बे 37.6 आव जों गोमोरगोन ओमफ्राय 36 माबायाव 36.7 आव बियो जोंफिनगोन आरो बियो नै दा गासिबो जोंजोब्बाय नै फुरा लाइन जोंजोब्बाय आरो दा बेयावनो एसे थान्दा जालायबायमोन नैबे गोमोरलायबाय नै बे एसे गरम जाबाय नैलाय 37.7 आव बियो गोमोरबाय आरो अभार गुदुं जालायबाय नालाय ओमफ्राय नैबेबो दा अभार गुदुं जाबा गोमोरगोन ओमफ्राय नैबेबो अभार गुदुं जाबा गोमोरगोन बे जोंनि फार्मिं हाउस आरोना बे कार्टन मोनसेयाव दाउदैया 100टा 120 होनबा दुंग्रा मोनबेसे दं नै 1 2 3 4 5 गासै 5 बा 500टा बिदै जाखाबाय दा आरो 20 40 80 ओमफ्राय बे 100 जाबावबाय दा होमबा बिसोरनो 600टा बिदै दं आरोना बहाय दा टटेल नैबे दुंग्रायाव बे गासिबो हांसोनि गोजा दाउनि नङा हांसो फिसा बेरजोबगोन बियो दा फिसा दहाय नुदोंना नोंथांमोना बै फुख्रि जाहैजोब्बाय जोंनि बियो नै बेलाय बियो ओमफ्राय जोङो दा मा खालामदों नै लोगोआ माबा रुनो नागिरदों नै बे जाहैबाय दा मोनानि खायद' बियो नै मैसो आथिं नै प्लास्टिकखौ थिखोबा नुनाय नङादां मैसो आथिं नै लाइट थाइट दंजोबखायो बरियानो हनै स्रांनो मोनायाव माने हांसोफ्रा दासो देरहांदों उनाव जानोबा खबर हरबानो जाबाय आंनाव कमेन्ट खालामबानो जाबाय बेहायनो दासो देरहांदों दोनथ'नोसै दे लोगोफोर बाय बाय